खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 7 दिसेम्बर 2025 मायथाइ एबा 20 आघन दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गादबनाया सोलिबाय थागोन। गोदान गोदान खाबुफोर फैगोन, नाथाय साननानै थाब थिरांथा ला। खामानि थिलियाव खामानि मावनाय जागोन आरो नोंथाङा हानजानिफ्राय मदद मोनगोन। राङारि लेनदेनाव सांग्रां जा। गोनांथि गैयै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। सोमोन्दोआ गोरोबलायनाय थागोन आरो नोंथांनि लोगोरि एबा नखरजों रायज्लायनाया गोजोनथाव जागोन। रेजें ब्याम खालामनाया सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। थालांनाय खामानिफोराव दावगानाय जागोन। गोसोआ बांगोन। नखराव मोजां खौरां मोननायनि जाथावना दं। समाजारि मान सन्माना बांगोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो नांथाबनाया नोंथांखौ मुलाम्फा होगोन। लासै लासै नाथाय दिदोम दावगानायनि नेरसोन नुनो मोनगोन। रां थिसननाय एबा सम्पथिनि सोमोन्दै बोसोन ला आरो गोख्रै दाखालाम। गोजाम सोमोन्दोनिफ्राय मदद फैनो हागौ। नखरनि सोमोन्दो, लोगो रायज्लायनाय आरो जयै जानाय आदारफोरा गोजोनथाव जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन, नाथाय जिरायनायनि गोनांथि दं। थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। थाबथानाय रांखान्थियारि सानथांखिफोरा गोख्रैथि मोनगोन। सोरबा मोजां मोनजाग्राजों मोजां रायज्लायनाय जागोन। गोदान खाबुफोरा मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों पिस्ता गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो रायज्लायनाय रोंग'थिफोरा जर'खा गोहोम खोख्लैगोन आरो नेटवर्किं खालामनाया मुलाम्फा जागोन। गुसुं दावबायनाया जाफुंसार जागोन आरो नोंथाङा गोदान खौरां मोनगोन। सोरजिलु मावथांखिफोराव जाफुंसारनायनि लामा थानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव समानथि लाखि। खाफालआ एसे मोजां जागोन। गोसोआ गोजोन थागोन आरो खामानिफोराव गोसो होनाया मोजां जागोन। गोजाम लोगोफोरजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। फालांगियारि मेल मिटिंफोराव जाफुंसार जागोन। दिनै सोलोंनायनि गोदान खाबुफोर ओंखारगोन। गोसोआरि महरै नोंथाङा गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै नखरारि आरो गोसोआरि सोमोन्दोआ गोनांथार जागोन। नखरनि बाथ्राफोराव गोसो हो। खामानियाव बावसोमनाया सोलिबाय थागोन, नाथाय दावराव दावसिनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिङाव दबथायनाय, थि समाव रानलायनाय बिबानफोरखौ मावफुं। रेजें थाबायनाया सावस्रिनि थाखाय बाहायजाथाव जागोन। गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यानआव एसे सम हगार। नखरारि आबहावाया गोजोनथाव थागोन। नखराव माबा मोनसे हाबाफारि खुंनो हागौ। गोसोनि जिंगाया खमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोजौ जागोन आरो दैदेननायनि गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। नोंथाङा सेबखांनाय प्रेजेन्टेसन एबा पाब्लिक स्पिकिंआव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि महरै सांग्रां जा, नाथाय फिसा-फिसौ गोजोनफोरा नोंथांनि लामायाव फैगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय सानायनिफ्राय बारग'नो थाखाय एसे स्ट्रेचिं खालाम। लोगोफोरा नोंथांखौ हेफाजाब होगोन। मावथांखिफोरा गोख्रैयै दावगागोन। नोंथांनि मान सन्माना बांगोन। गोदान खाबुफोरा नोंथांखौ थुलुंगा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि दिनै नोंथांनि आखा-फाखाया जौगागोन आरो खामानिफोरा खान्थि बादियै मावफुंजागोन। बेथन आयनि जेंनाफोरनि सायाव मोजां जौगाथाय जानो हागौ। सावस्रिनि थाखाय माखासे फिसा सांग्रांथि ला, उन्दुनाया गोनांथार जागोन। सोमोन्दोआव रोखा रायज्लायनाया जेंनाफोरखौ सुस्रांगोन। फिसा-फिसा मावथांखिफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। गोदान बिबानफोरनि बजाया दिनै रेजें जागोन। रांखान्थियारि जौगानायनि नेरसोन नुजागोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि थाखाय नांगौ रोखोम बान्था मोनगोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों क्रिम गुफुर गाब। तुला राशि दिनै गोरोबलायनाय आरो समानथाया नोंथांजों दं। गोरोबथाया जाफुंसारगोन। नोंथाङा गोरोबलायनाय आरो बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। रेजें ब्याम एबा य'गाया नोंथांनि सावस्रिनि थाखाय बाहायजाथाव जागोन। गोदान रादाय खानाय गोरोबथाफोरखौ गोसो होना फराय आरो नाजाव। साना गोसो गुदुं आरो गोजोनथाव मोन्दांथि लाबोनो हागौ। नोंथांनि समायना आखुथाया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। सोमोन्दोआव दुंब्रुदथिया बांगोन। आयाव एसे बांनो हायो। सोरजिलु खामानिया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि दिनै नोंथांनि मोनदांथिया रोखा जागोन आरो जेंनाफोरा सुस्रांजागोन। रांखान्थियारि बिथिङाव दबथायनाय आरो मावखान्थिया मुलाम्फा गोनां जागोन। सोमोन्दोआव गोथारथि आरो गोथौथि नुजागोन। गोहो आरो सावस्रिया दिदोम थागोन। ध्यानआ नोंथांनि गोसोखौ गोजोन होगोन। खामानियाव दावगानाया दिदोम जागोन। आन्थोरारि खामानिफोराव जाफुंसारनाय मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय थाखोमानाय खाबुफोरा सोमजिनो हागौ। सोमोन्दोआव गोसोआरि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। धनु राशि दावबायनाय आरो दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। फरायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। गोसारहोनायनि खाबुफोर सोमजिनो हागौ। मोगथाङारि सानथांखिफोर बानाय। नखराव थुलुंगाखांनाय आबहावा थागोन आरो समाजारि सोमोन्दोआ बांगोन। सावस्रिया सांग्रां थागोन। गोग्गो बारआ मुलाम्फा गोनां जागोन। गोदान मोनदांथिफोरा जिउआव रंजानाय लाबोगोन। फालांगिया गोख्रैथि मोनगोन। सोमोन्दोनि सायाव अननाय आरो फोथायनाया बांगोन। गोबाव जानाय खामानिखौ थाबैनो फोजोबनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजों गेरुवा गाब। मकर राशि दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनगोन। बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाया जाथावना। राङारि सानथांखिफोराव सिगांग्रो नोजोरआ गोनां। सोलोजों रां खाथाय। नखरनि बिबानफोरा समानथि थागोन। सावस्रिया सानजेर। जिरायनो थाखाय दसे सम ला। रांखान्थियारि दिदोमथिखौ दिन्थिनाय जायो। खामानि थिलियाव मान-सन्मानआ बांगोन। थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव हेफाजाब बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि दिनै नोंथांनि सोरजिलु आरो टेकनिकेल रोंग'थिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरजों गोरोबलायनाया मोजां जागोन। नेटवर्किं खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। हरखाब खाबुफोरखौ लानानै गोजोन गोसोजों थिरांथा ला। सावस्रिया गोसोआरि गोजोन थागोन। नोंथाङा गोदान आदबफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। समाजारि आफादफोराव मान-सन्मानआ बांगोन। फालांगिया गोख्रैथि मोनगोन। नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। मीन राशि दिनै नोंथांनि सोरजिलु बिथिङा बांगोन।
आरिमुजों सोमोन्दो गोनां खामानिया जाफुंसार जागोन। लोगोफोरा मदद होनो हागौ। न'आव आरो नखराव गोजोन आबहावा थागोन। सावस्रिनि थाखाय जानाय आदार आरो रुटिननि सायाव गोसो हो। आरिमुआरि नाजानायाव जाफुंसार जागोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। मोजां गोहोआ बोहैगोन। रांखावरि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।